लेंनाय बिपिएफ हान्जानि मोनाबिलिनि बे जथुम्मायाव बाहागो लाफैनाय जोंनिनो मानगोनां एमसिएलए दतमा समस्तिनि प्रकाश बसुमतारी बिथां आरो दिनैनि बे सावरायलायनाय बे मेलखौ दैदेननाय मानगोनां प्राइमारि कमिटिनि आफादगिरि जोंनिनो बे जायगानि बयजोंबो सिनायजानाय आलारि हाई स्कुलनि बारग' रिटायार्ड लानाय जोंनि गाहाय फोरोंगिरि दा बिपिएफ हान्जायाव बिथाङा दङ। सिंनिफ्राय साफ्रोमबोनिसिम गाहाम अनसायनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। बिथाङा बे नोंथांमोननि जायगानि एमएलए हिसाबै दा दंबाय थायो नङा होमबा? बेखौथ' मिथियो नङा होमबा? आं दासिमाव नोंथांमोननि बे जायगानि एमएलए नंथ'वा, खिन्थु हान्जाया एखे, बिपिएफ हान्जायानो, नांगाल हान्जायानो। आं एमएलएबाबो नांगाल हान्जानि एमएलएसो दै। आरो दिनै नांगाल हान्जानि अर्थात हाग्रामानि हान्जानि जानानैनो आं बेवहाय बाहागो लाफैफादों। खारन बिथाङाबो जों बेवहाय गासैबो जिरायनाय जेसेबां दङ गासैबो जोङो हाग्रामा महिलारि बिथांजों दैदेनजानाय नांगालनि हान्जानिनो साफा साफा मावथिफोर। बिथाङा एमसिएलए, आं एमएलए, सोरबाया प्रेसिडेन्ट, सोरबा भाइस प्रेसिडेन्ट, जों साफा साफा कर्मी। आरो बे ओनसोल गासैबो खोथाखौ दोनथ'नानै जोङो दिनै बेवहाय मोनसे बयबो खौसेयै बाहागो लादों जिहेतु, आरो बाहागो लानाय मिटिङा जिहेतु बिपिएफनि अर्थात नांगाल हान्जानि। आं साननानै लाबाय मैयानि समखौ, दाख्लैनि समखौ जायफोर जेरावखि थायाखैमोन मानो, बबेबा हान्जाफ्राव गुबुन हान्जाफ्राव दंमोनब्लाबो बेखौ जालदाब दोनथ'नानै दिनैनि नैबे जथुमसालियाव जों ज' जाबाय जेब्ला, गाबोननिफ्राय अर्थात दिनैनिफ्रायनो जोङो जोंनि बिपिएफ एबा नांगाल हान्जानि जानानै रायजो राजाफ्रा मदद होनानै खामानि मावगोन। फैगौ बिसायख'थियाव नांगाल हान्जानि साफा साफा भटार हिसाबै नांगालनि छबियाव भटखौ थुनानै एबार नांगालनि गभर्नमेन्टखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिआव लाबोफिननो थाखाय जों ज' खामानि मावलांसिगोन। बे थांखिखौ बयबो जाहाथे लायो, रायजो राजा आइफोर आफाफोर जेसेबां जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव दंफैयो, जाहाथे नोंथांमोनहा बे थांखिखौ लानानै नैबे जथुमसालिनिफ्राय जाहाथे ओंखारलाङो। थांनानै आरोबाव गुबुन हान्जानि बाथ्रा खोथाखौ जाहाथे साना, गुबुन हान्जायाव जाहाथे आरोबाव खामानि मावनाय बा थांफिननायनि बाथ्राखौ खुनु प्रकारे जाहाथे नोंथांमोनहा गोसोआव लाबोआ, खुगायाव जाहाथे लाबोआ। दिनैनिफ्राय जों नांगाल जाबाय, जोंनिनो हारिनि हान्जा, गुबुन हारिनि हान्जा नङा बियो, गुबुन हारिनि दैदेनगिरिजों सालायजानाय हान्जा नङा बियो। मोनसे समनि आलादा रायजोनि गिलु फालु सोमावसारबोनाय बिटिसि सुक्ति खालामनानै बर'नि रायजोखौ बिटिसि ओनसोलाव आसामाव गायसनगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदिजों जों दैदेनजानाय जोंनि हारिनिनो हान्जा बियो। बेखौ मुगैनायनि नेवसिनायनि बाथ्रा गैया, बेखौ गाज्रि मोनहाबनानै दुखु मोनहाबनानै थानायनि बाथ्रा गैया। मानसि हिसाबै मालाबा बबेबा समाव हान्जानि जानानै आंबो बहाबा सोरनिबा गोसोआव दुखु दाहा माबाफोर गोसोआव नांथावथाव फाव फेसन खोथा बाथ्रा आखल दावल देखायबोदोंबो जानोबो हागौ। बियो जागोन स्वाभाबिक। बेखौनो लानानै सोरबाया बे मानसिखौ गाज्रि मोननाय लेखा, आंखौ गाज्रि मोननाय लेखा, हान्जाखौ गाज्रि मोनथारनानै हान्जानि पके मुगैनाय नेवसिनाय, बेखौ जों गोसोआव लाबाय थानो नाङा। जोंनि हारिया दिनै खैफोदाव गोग्लैनानै दं। बिटिसि ओनसोलखौ दिनै दिसपुरखौ सासन खालामग्रा गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा मनग्लाबनानै जोंखौ गोदो जेरैहाय गादबनानै, दाथ' खावसे खालामखाबायानो, दा खावसे खालामखाबायानो, फुरा फुरियै मनग्लाबजोबनायनि मोनसे गिलु फालु षड़यन्त्रआ जागासिनो दा दं दिसपुराव। दा बेखायनो जोङो बेनिफ्राय बारग'नांगौब्ला नों नांगाल, नों ट्रेक्टर बिदि होननानै जोंनि बे एसेल' जाथिया मोननै मोनथामाव गावस्रानानै जोङो जुदि थायोब्ला जों खुनुदिन खिन्थु बे
दिसपुरनिफ्राय मनग्लाबनानै गादबफिननायनि जे राजनिति जानो नागिरदों बेनिफ्राय जों बारग'नो हानाय नङा जों खौसे जाफिननांसिगोन गोदो सोमावसारनायाव रायजो दाबिनायाव जेरैहाय गासैबो जोंनि हारिया खौसेमोन जेरावखि जों आन्दलन खालामा रेल रख' रास्ता रख' आसाम बन्द दिल्ली दिसपुर जेरावखि थाङा जोङो अख्रां गोमसारनाय जै बर' हारिनि जै होनानैनो भारत सरकार आसाम गभर्नमेन्टखौ जोङो फेजेनबोनो हादों जोंनि एक बर' जाथिनि खौसे गोहोजों जाति दानायनि मुल मन्त्रजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जाति हारि दानायनि मोनसे राजनैतिक क्षमता जोंनो जे नांगौ नैबे मुल मन्त्रखौ लानानै जुजिनायनि बे जोंनि गोहोखौ आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टआ गनायनानैनो दिनैनि बिटिसिखौ होनो गोनां जादों बिथांनि आमोलाव जायाखै जानो हागौ खिन्थु आन्दलननि लामाखौ बिथाङानो होलांदों आन्दलननि गासैबो बोसोनखौ बिथाङानो होलांदों आरो बिथांनि बे बोसोन बिथांनि होलांनाय बे मोन्थोर आरो बिथांनि बे दैदेननाय आन्दलननि लामाखौनो लानानै जों उनाव थांनानै थानाय बे ससेनि मानसिफ्रा सोरबा बिएलटि सोरबा एबसुआव थानानै जों जयै आन्दलन खालामदों नोंथांमोनहा जयैनो आन्दलन खालामदों आरो बे नोंथांमोननि गासैबो जयै नांनाय जुजिनायनि थाखायसो दिनैनि बे थेलेबलेब रायजोखौ जोङो मोनदों बिटिसिआ जादों नङाबा जायामोन बेखायनो जों बेफोर गासैबो खोथाखौ गोसोखांनांगोन बिटिसि दानायाव 4,500 जन मानसि थैनांदों हिनजावानो होन हौवायानो होन बोराय सेंग्रा आन्दलनकारि बर' रायजो राजाखौ दाउ अमा बायदि गावथारबोदों जोंनि थैनि बदलावसो बिटिसिआ जोनोम जादों बेखौ जों दिनै बावगारबा जानाय नङा बेखौ जों दिनैहाय सोरखौबा सुखुनाय सुखुयैनि बाथ्राखौ लानानै देरसिन सानोबा जोंनि बै आन्दलन समनि जोंनि मुंख्लं जालांनाय बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानावफोरखौबो जोङो लाजि फोनांनाय जागोन अपमान खालामनाय जागोन आरो बिथांमोननि जुजिनाय बिथांमोननि थै बावनाय जिउ बावलांनायखौ जोङो जेबो बेसेन होनाय जानाय नङा मानो होनोबा बिथांमोननि बे जुजिनाय जिउ बावलांनायनि गेजेरजोंनो दिनैनि बे दावहानि गेजेरजों आन्दलननि गेजेरजों जोङो रायजो मोननो हादों आरो बे रायजोखौ दिनैहाय नायगार नोंथांमोन थासेयाव जों थांनानै थासेयावनो दिसपुरनिफ्राय फैनानै सोरबा बिजेपि नाम लानानै सोरबाया माबा कंग्रेस नाम लानानै जुदि गुबुन हारिया बेवहाय गुबुन राजनितिक दला बेवहाय साग्लोबफैनानै सासन खालामनानै नोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ गासैबो जुदि लानानै थांजोबोब्ला होमबा जोंनि आन्दलनकारि आइ आफा रायजो राजा फंबाय बिनानाव जोंनि गासैबोनि जिउ बावनायनि बेसेनखौनो जों खोमानानै लानाय जागोन ना जाया बिथांमोननि जुजिनायनि बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनाय जिउ दान होनायखौ जोंनो अपमान खालामनाय जागोन बेखायनो दा मैया दाख्लैसिमाव जोङो सोरबाया इउपिपिएलआव दंमोन जानो हागौ सोरबा बिजेपिआव दंमोन जानो हागौ सोरबाया बिपिएफआव दङ जानो हागौ दासिमहालागै दिनै जों बिपिएफनि जानानै फैदों आं बिपिएफनि सासे एमएलए आं खावलायनाया बेनो ओंखायनो जों दा बिपिएफनि दारैनो बिटिसि ओनसोलखौ बासायफिननांगौनि दरखार जाफिनबाय एसे एनै गावजों गाव गामि ओनसोलाव सुखुलायै मानिबा थाखाय गाज्रि मोनलायनाय दुखु मोनलायनाय दङबाबो हारिनि मोखांखौ नायनानै हारिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय बिटिसिखौ रैखा खालामनानै जोंनि रायजोखौ बासायनांगौनि थाखाय जोंहा दिनै खौसे जानायासो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा नङाबा जों गावसा गावसि जायोबा गेजेराव खिन्थु दिनै सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेसआ सासन खालामनो नागिरगासिनो दं बिटिसिखौ बिथांमोनहा खिन्थु सेख'नानै लासिगोन ना प्रमद ना हाग्रामा जों रावबो हानाय नङा बर'नि जनसंख्या बिराद खम मोननैयाव गावस्रानाय लोगो लोगो बे बिजेपि बे सोरबा कंग्रेसफ्रा गोरलैयैनो जोंनि आखायाव थानाय क्षमताखौ सेनानै लानो हागोन होमबा नोंथांमोनहा बाहा सुजुग सुबिदा मोनगोन बिजेपिआ जोंनि हारिजों सोमोन्दो गैया जोंनि हारिनि खामानि मावग्रा दल नङा जोंनि हारिनि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंग्रा दल नङा सोरबा कंग्रेसआ जोंनि बर' हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा सिन्था खालामनानै जोंनि ओनसोलनि जौगाखांनायनि खामानि मावग्रा दल नङा गोदो रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव बर'फ्रा जों फरायगोन रमान हांखोजों होननानै जेला रमान हांखो दाबिनानै साहित्य सभानि दैदेननायाव आन्दलन जादोंमोन 1974 सनावहाय बे समाव बे कंग्रेसनि सरकारा
बर' फिसाफोरखौ 16 जन गावथारदों जोंनि बर' रावखौ जों रमान स्क्रिप्टजों लिरनायनि आन्दलन खालामनाय रांखौल' दाबिनायावनो जोंखौ गावथारदों बे कंग्रेसआबो जोंनि लोगो जानो हाया खिन्थु जेब्ला जों गावस्रागोन बिदा फंबाय न'खराव बिब' बिनानाव गासैबो जोङो गामि दरसे मानसिफ्रा बर'फ्रा जेब्ला गावस्राजोबगोन बेबायदि जोंनि हारिजों सोमोन्दो गैयै जोंनि हारिखौ नासयबोग्रा सोबख'बोग्रा गादबग्रा अयथासार खालामग्रा बै दलफ्रासो बिटिसिखौ सासन खालामफैफिनोबा आरोबाव खनसे बर'फ्रा लिलाय लिलाय गुबुन हारिनि गुबुन दलफोरनि दिसपुरनि सासन खुंग्रा बै प्रफुल्ल महन्तमोननि आमोलाव जेरै जाबोदों आलाय सिलाय बे एखे अबस्थाया जाफिनगासिनो दङ दा जानो थांगासिनो दं बेनिफ्राय बारग'नायनि मोनसेल' राहाया जाहैबाय नांगालनि हान्जायाव थानाय मानो दिनै नोंथांमोनहा मिथिबाय जोंनि बे जायगायाव इउपिपिएल हान्जाया गभर्नमेन्ट बानायगासिनो दं गाज्रि मोननांगौ गैया बाहाय राजनितियाव मालाबा नांगालाबो सासन खालामबोदों मालाबा नांगाला थाथ'नानै हयथ' इउपिपिएलआ दा सासन खालामदों जेरैहाय बिदि खालामगोन गोदो कंग्रेसआ भारतखौ सासन खालामदों बेसेबांबा बोसोर दा कंग्रेसआ भारतनि सासननि गाद्रिनिफ्राय ओंखारनांनानै बिजेपिआ नरेन्द्र मदिया खुंगासिनो दं राजनितियाव क्षमताया बिदिनो सोलाय सोल' जागोन गभर्नमेन्टआ सोलाय सोल' जागोन खिन्थु बेनि गेजेराव जों नायनांगौआ बिसो सोरनि सासननि आमोलाव सोर नेतानि खुंनायनि आमोलाव हारिया माबायदि थांबोआमोन ओनसोला माबायदि जौगाखाङामोन जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा माबायदि सुजुग सुबिदा मोनामोन बै सरकारा आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां मोजां मावदोंमोन बेसेबां गाज्रि मावदोंमोन नैबेखौ जोङो हिसाब खालामनानै गोसोआव लानांगोन आरो दा खुंबाय थानाय जायफोरनि सासन दं दा बिटिसिआव बिथांमोनहा सासननि गाद्रियाव जिरायनानै सरकारखौ सालायनानै नोंसोरनि जोंनि आंनि आइ आफा रायजो राजानि माबायदि मोजां मावनो हादों ना गाज्रि मावनो हादों बेसेबां जौगाखांहोनो हाखो बेसेबां जौगाखांहोनो हादिया दोंसे लामा खोखो दोंसे जाम्फै जावखो बेसेबां दैबाना होबथानायनि खामानि मावखो दालां गंसे मावनो हाखो बेसेबां हस्पिटाल लुखो बे गासैबो हिसाबखौ दानि खुंबाय थानाय नेताफोरनि आमोलाव मा जादों जायाखै बेखौबो जों खिन्थु हिसाब खालामनानै रुजुनानै नायनांगोन दा मारै जोंथ' बुंबाय थादों 15 बोसोर हाग्रामाया खुंदों 15 बोसोर हाग्रामानि खुंनायनि दिनाव बेखौ जों मानिनांगोन जायखि जेखि हान्जायाव थाया मानो